क'क्राझाराव अरुणोदय 2.0 गेजेरजों गोदान मुलाम्फागिरिफोरनो अरुणोदय कार्ड राननानै होदों। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय ग्रीन फिल्डआव अरुणोदय 2.0 गेजेरजों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गासै सा 22,000 सुबुंफ्रा गोदान मुलाम्फागिरिफोरनो अरुणोदय कार्ड राननानै होदों। बे हाबाफारियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसामनि मन्त्रि अशोक सिंहाल बिथांमोना आलासि महरै नुजाथिफैना अरुणोदय कार्ड थांनायनि सायाव गुवारै बिबुंथि होलाङो। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी इएम, अरुप कुमार दे इएम, गौतम दास इएम, रनेन्द्र नार्जारी आरो 30 नं सानजा क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि, गसाइगाव बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी, बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आकाश दीप, क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि प्रदीप कुमार देविडी आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि नेतानि राजु कुमार नार्जारी आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा बाहागो लादों। অৰুণোদয় আঁচনিত আৰু 7 লাখ হিতাধিকাৰীক সন্নিৱিষ্ট কৰিম। অৰুণোদয় আঁচনিৰ হিতাধিকাৰীৰ সংখ্যা 27 লাখলৈ আগবাঢ়ি যাব। অনাগত ভৱিষ্যতত আৰু 5 লাখ আমি অৰুণোদয় হিতাধিকাৰী নিৰ্বাচিত কৰিম। আমাৰ উদ্দেশ্য হ'ল অসমত 62 লাখ মানুহৰ ঘাটত ৰেচন কাৰ্ড আছে, তাৰ অন্তত 50% ৰাইজে যাতে অৰুণোদয় আঁচনি পাব পাৰে। অৰুণোদয় আঁচনিৰ জৰিয়তে 1250 টকা আমাৰ হিতাধিকাৰীসকলে পাব। ইয়াৰ 250 টকা তেওঁলোকে বিদ্যুতৰ মাচুল দিয়াৰ কামত ব্যৱহাৰ কৰিব। এই টকাৰে তেওঁলোকে 2 কেজি দালি কিনিব। এই টকাৰে তেওঁলোকে 2 কেজি চাউল কিনিব। 400 টকা বেমাৰ আজাৰৰ কামত ব্যৱহাৰ কৰিব আৰু 170 টকা মহিলাসকলৰ 1000-2000 টকা যি ঋণ থাকে, লোন লয় কোনোবা ওচৰ চুবুৰীয়াৰ পৰা, লাহে লাহে 170 টকা দি ঋণ মাৰিব পাৰিব। আমি এখন প্ৰিণ্টিং বুকলেট দিছোঁ, য'ত এই বিষয়ে গোটেই নীতি নিৰ্দেশিকা আমি ৰাইজক দিছোঁ, যাতে ৰাইজে অৰুণোদয় ধনৰ সৎ ব্যৱহাৰ কৰি দৰিদ্ৰতাৰ পৰা অলপ হ'লেও সকাহ পাব পাৰে। ইমান অৰুণোদয়ৰ বঁটা, ইয়াত আৰু কংগ্ৰেছৰ কথা পাতি কি লাভ আছে? অৰুণোদয় ইমান শক্তি আছে যে বিজেপি বা ইউপিপিএল বা এজিপিক বাদ দি যিমান ৰাজনৈতিক দল আছে অৰুণোদয়ৰ বঁটাহে সকলোকে উৰুৱাই লৈ যাব। दुर्गा फुजानि धामाका दखना डिजाइन दखना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दखना, गेमस्रि गाननाय दखना, मिथि गाननाय दखना, थाइलेण्ड दखनानि धामाका दखनानि डिजाइन। दखना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दखना गलायाव मोननो हागोन। नोंथांमोना गेमस्रि गाननाय दखना, मिथि गाननाय दखना, सिखिरि दखना, आर'नाइ दखना आरो थाइलेण्ड दखनाखौ हलसेल रेटआव। बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दखना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन। अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दखना। नोंथाङा दखनानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दखनाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन। रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयेल बड' हाब दखना गलानि थङानो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दखना फालांगि खालामनोब्ला 9957 383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।